गेला गेला फोजोबनो हाबायना नों साखोबा हले ओइ बिदिबो सङो होमबा साखौ होना लाना आंथ' उनथिं थाङा लायो हेलौ गुड मर्निं लोगोफोर बरायलायबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो फुङावनो खारबोनांबाय आरोना दिनै साहा बिलाइ खादों केजि हिसाब खाहोनांदों आरोना खानाय दिनफोरा दाखालि फुजा जाबाय थाबाय नै दाबो बोथोरा मोजां जाबाय जानायालाय सान्दुं गोसा जाबाय फुजानि खानो मोनियाव एसे बिलाइया बुरजा जाना थाबाय आरोना बेनि थाखायनो थिखा खाहोनो गोनां जाबाय हाजिराफोरबो गैया हाजिरा खाबाबो मोना जानायखाय दा डाइरेक्ट केजि हिसाबाव लागावना होनांबाय आरोना नै बेग होनो फैदों आं साहा खाग्रा बेगखौहाय बारियाव मोनफैबायानो आरोना बिथिं खागासिनो दङ खाग्राफ्रा खागासिनो दं आरोना बिजौखौहाय मा बुंनो आरो उपाय गैया हौवाफोरबो दङ दिनै खाग्रा ओद आमाय माब्रै नै बेग नांगौबा बेग लाबोबाय आंथ' उनथिं थाङा लायो उनथिं थाङा आङो र' आं लांना हैगोन उनथिं थाङा आङो खैथा बाखा फैनाय जोङो सारिता सारिताबा नङा 5ता जाबायमोनदां 5ता जाबाय नोंसोर बुंनाय सारिताबा सोराङाना दानिया ओहो बिलाइ खाग्राया सासे बेलेग दिनै माबा डेन्जार नोंसोरनो गोलाव गोलाव होदो ना साहा लोंखांबाय नै गेला गेला फोजोबनो हाबायना नों साखोबा हले ओइ बिदिबो सङो होमबा साखौ होना लाना खागासिनो नै फैलाय इंदां आयौ आयौ जालायबाय आंहा गोरा जाबायलै दायो आरो राउन्ड बारनाय बिलाइ ना खाखांजोब्बाय बिलाइआ खाखांनानै रोगानायासै जोंहा खामानिया रोगाबाय था दानिया स्र' साफा जाजोब्बाय आरोना बिलाइया खानानै रोगानांसिगोन दायो उपाय गैया माथो खालामनो आरोना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 रोगानोसै रोगाबाय थानोसै गासिमोन सुटि लादों दसे न'आव फैदों मा एवदों मैगं गैया नै बेलाथि दाउदै बेलाथि मोनजासिगोन आरोना दाउ बिलाइया खाखांबाय दा आरो बेगाव सोना गारियाव हरलायदो दुमाधुम बेबायदि आरोना खामानिया मा खोनाया ओंखाम ओंख्रियाव फैनाया फैयो औ मोनाखैना जाबानो जायो माथो न'आव थानायालाय ओरैनो ना संनानै जोबगासिनो नायलांबाय थादो ओइ बिलाइया दायो बेगाव सोनायनि खामानिसै आरोना नै सोजेनबाय आंबो सोग्रा हेर लाना फैबाय सासेनि बिलाइ सोग्रा दायो सोबाय थानोसै बेगाव सोनानै टाइम जाबाथाय गारियाव लांबाय आरोना खामानि मावसै लोगोफोर दा न'आव थांगासिनो बिलाइखौ हरखांबाय मोना जालायबाय आरोना थांगासिनो दायो नै दिनै दुब्लिफोरावहा
काटिकला सावनाय नुजोबगोन आरोना नै थालिर बिफां दङ सावना गालांखाबायानो माखासे दुब्लिफोराव दिनै गोबां अर जोंगोन आरोना स्रां जालायगोन माखासे अखाबो फैगोन बायदि गुसु जाबाय गोजां बोथोर जाबाय जोंनि जिथु जेकेटजों रायलायनांदों नैबेयावबो सासे नैबे सावगासिनो आरोना दुब्लियावहा काटिकला सावगासिनो ओइजोंबो हनै थालिर बिफांफोर गायनाय दङ थांगासिनो आरोना गासिमोन दखानाव माबाबायसिनो जोंहा सासे दखान होनो केरेम गेलेग्राफोरा बरिया जाखानो नालाय गस्लाफोरखौथ' जि गाजा नुखादों पकेट लुनायफोरा लागाव सिंगोल गुटियाबो मोनसे मोनसे लखासो गैया बेबो बेयाबो सेकेन्ड टाइम हाबासैलै जालालै इसोरजों लागा जाबाय थादों नै फोनांनो हालालै नोंसोरो दे बोले साबायलै बेहा मा लादों मा नांगौ मोनगोन बेयावनो जोंनिया दखाना खाथियावनो आराम मा लांगोन हा मोजांखौ बासिना ला आंनाव मोजां गैला ना सामब्रामखौ नाङा सेरसेबा जासिगोन ना संनायालाय जासिगोन खमारबाय ना होरो हाथाय बख'बाय जाहायलमान हानि थल्ल' बख'जोबबाय मा जानायसै नाय नोङो पिज्जा ए गाइसमैन मैथाजों नाजों जालायनोसै नै मैथाजों नाजों बरियानो नै बानलु फेरेंगिबो लाखाबाय नै बानलु फेरेंगि बियो जाबायानो जाहा मेदामा ओमफ्राय जानोसैलै गाइसमैन जाहा दादि मोनासो जाखांबायानो ना दादि फानलुआ गोसा जानोसै आंबो मैथा खायदां बरिया नास्राय ना गोरि ना गोरिजों नाजों मैथाजों बरिया मैथाजों खैसिब बहुत गाबोन दखान मावनो थांगोन